खुलुमबाय लोगोफोर आंनि दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थालायबाय नोंथांमोननिसिम आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ होननानै इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दोनथ'लायो जोंखौ दिनैबो मेडामा दुर्गा फुजायाव लांनो नागिरदों आरोना बेयावनो ओंखारलायबाय नै जोङो दसे उनाव थांगोन 7टायाव थांगोन होनदों आरोना दा 6ता जादों ओंखाम ओंख्रि संग्राया फैबाय दासो ओमफ्राय बियो संगासिनो ओमफ्राय आङो रुमाव देलायनो फैदोंमोन देलायखांबाय ओमफ्राय जोंहा दिनै फुंनिफ्रायनो दुखिया गथ'फोरखौ ओंखाम जाहोदोंमोन सार मेडाम मोना ओमफ्राय मन्दिरावबो बोसोरै जानाय जगार हैखायो ओमफ्राय फुंनिफ्रायनो सङै खावै दा रेडि जाबाय ओमफ्राय सार मेडामा राननानै होगोन आरोना राननो थांगोन दा ओमफ्राय जोंबो न'आव जानो थाखाय बिराद दाब्बा लादो आरोना टिफिनफोर न'आव लाबोनानै जाहोगोन मालिफोरनो हरो ओंखाम संग्रानो न' लिरग्रानो ड्राइभारनो गासिनोबो ओमफ्राय लामानि सिकिउरिटि गार्डफोरनो बयनोबो राननानै होगोन आरोना लाबोनानै बेखौनो माने ओंखाम राननायाव जोंबो थांफानानै जोंबो जोंनि न'नि टिफिनाव आजावनानै लाबोनांगोन आरोना ओंखायनो जोंखौ लांफानो नागिरदों ओमफ्राय लोगोसे फुजाबो खुलुमहैबावनोसै स' लोगोफोर आंनि भिडिअआ मानि जालायगोन दिनै मैयानियाव नङा दिनैनिया एसे बेलेग जोंनि बाथौ बायदि आरोना बिसोरनि समाजनि मन्दिर आरोना बेयाव थांगोन ओमफ्राय स' नायलांबाय थादोलाय लोगोफोर सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट खालामना हो थुदो भिडिअब्ला माखौथो नायबाय थादों चलो थांमारथारनोसै आरोना थांमारनिसै जोङो थांमारनिसै दुर्गा फुजायाव साननै फुजा बेरायनो मोनसिगोन जोङो न'आवनो जेल बायदि हाबसोना थानानै जोङो ओरैबायदि बरिं जाखायो टिफिनफोर लाबाय नांगौ हा गारियानो थांग'जोब्बाय कितना ट्रैफिक है पानी जमाया पैसा रस्ते पुलिस वाले भी खड़े हैं गाड़ी कहाँ लगाने चाहिए इस साइड